खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोनहा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ क्लिक खालाम। मैया 7 आगस्ट शुक्रबाराव 7:45 PM आव दुबाइनिफ्राय फैनाय एयार इन्डिया एक्सप्रेस फ्लाइट IX1344 आ केरालानि करिपुर एयारपर्टआव लेन्डिंनि समाव अखा हानायनि थाखाय मोजाङै नुयिनि आरो दै थानायनि थाखाय फिस्लायनानै 35 फीट गोथौ हाखराव गोग्लैनानै मोननै थुख्रा जायो। बे फ्लाइटआव गासै 191 पेसेन्जार्स दंमोन। दासिम पाइलटखौ लाफानानै 16 जनानो थैबाय आरो 123 आ दुखु मोनदों। बिनि गेजेराव 25 आ सिरियास कन्डिशन। आसामनि काछार डिस्ट्रिक्टआव सासे 5 मान्थ्सनि गथ'खौ न'निफ्राय किडनेप खालामनानै बुथारनायनि दायाव 3 मानसिखौ एरेस्ट खालामबाय। 3नि मादाव सासेया गथ'नि बिबथैबो दंमोन। पुलिसफोरा बे केसनि सायाव इनभेस्टिगेशन खालामगासिनो दं। मणिपुराव प्रेगनेन्ट हिन्जाव थैखांनायनि उनाव आरोबाव मोनसे दुखुनांथाव जाथाय। सानबाल' जानाय गथ'आ हस्पिटालाव एडमिशन मोनिनि थाखाय आरो थैनांबावबाय। मणिपुरनि इम्फालाव आसाम राइफल आरो मणिपुर पुलिसनि जइन्ट अपारेशनाव माखासे आर्म्स एन्ड एम्युनिशन्स मोन्दों। मध्य प्रदेशनि बरवानी डिस्ट्रिक्टआव सिख धोरोमनि सासे मानसिनि खर'आव गानग्रा पग्रिखौ पुलिसफ्रा खुनानै खानायाव हमना गाज्रियै बुनायनि थाखाय मध्य प्रदेशनि चिफ मिनिस्टारआ सासे एसिस्टेन्ट साब इन्सपेक्टर आरो सासे हेड कनस्टेबलखौ सासपेन्ड खालामबाय। सिख धोरोमारिफोरा बिसोरनि सायाव आरोबाव गोख्रोंसिन साजा होनो थाखाय दाबि दैखांदों। जम्मु एन्ड काश्मीरनि पान्चआव आर्मी आरो पुलिसनि जइन्ट अपारेशनाव टेररिस्ट थाग्रानिफ्राय गंनै AK-47 राइफल आरो मोनब्रै मेगाजिन मोन्दों। जम्मु एन्ड काश्मीराव थांनाय रबिबार 2 आगस्टआव शाकिर मन्जुर मुंनि सासे आर्मीआ बकरीद ईदनि थाखाय न'आव फैनायाव न'निफ्रायनो माखासे टेररिस्टफोरजों किडनेप खालामनानै लांजादोंमोन। गोलाव सम नागिरबाय थानायावबो बिथांखौ मोनाखैमोन, नाथाय मैया शुक्रबाराव बिथांनि गस्लाफोरखौ सफियान गार्डेनाव मोननाय जायो, नाथाय बिथांखौ दासिमबो मोनाखै। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव। थेंक इउ फर वाचिं।